खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 10 एप्रिल 2023 बारा जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि साथाम सुबुङा जाय गावनि जिउ गोमाहैदों। राजस्थान रायजोनि जयपुराव आसामनि बिसि फिसाय आरो बिखुनजोआ गावसोरनि गारिजों राजस्थानाव बेरायनो थांबाय थानाय समावनो गंसे थाव लांग्रा टेंकार गारिजों बा ट्राक गारिजों जाब्रबथाय जानानै अबथिरायै साथामबो जिउ गोमादों आरो गुबुन सासे 4 बोसोर बैसोनि गथ'आ गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय गथ'खौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। थैनायफोरनि मुङा जाबाय अर्नब ज्योति बरा, मुनमि चौधुरी बरा आरो अर्नब ज्योति बरानि बिखुनजो। रिपर्टनि बायदिब्ला बिसोरो दिल्लीयाव थायोमोन आरो दिल्लीयावनो साख्रि मावोमोन आरो बिसोरो जयपुराव बेरायनो थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। हाग्रा मुलारि बिथाङा राजा बायदि बिटिसिखौ खुंनायनि उनाव गोमानायाव खर' हमदों। बेनिखायनो बिथाङा प्रमद बर' हाटआव बिटिसि बासावनानै स्ल'गान होनानै खालामबोगासिनो दङ आरो एबसु आफादमा इउबेल हानजाया मा बेनि फारागथिखौबो बिथाङा मिथिया। हाग्रा मुलारि बिथाङा गोरिब न'खरखौ सिनायनो हाया, माहाजोनफोरखौल' सिनायनानै राजु नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। रेलगारिजों सौथारजादों। गुवाहाटीनि आजरायाव मैया फुंनि समावनो सासे सुबुङा रेलगारिनि लामाखौ बारलांबाय थानाय समाव रेलगारिजों सौथारजानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय मानसिया बबेनिमोन आरो मा मुंमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नो हायाखै। उनाव पलासबारि पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै गोथै सह'खौ सिनायनो थाखाय नायबिजिरनाय जादों। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय पानिखायथिनिफ्राय आसाम पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै 23 किल'ग्रामनि गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे गान्जा फालांगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बे जायगायाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो गान्जा फालांगिरि खालामनाया सोलिगासिनो दंमोन। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय हाबिबुर रहमान। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। जिनाहारि खालामखांनानै अरजों सावनानै होदों। मोनसे खास्रि बिस्रि आरो गिथाव बाथाव जाथाय। बे जाथाया जादों राजस्थान रायजोआव। राजस्थान रायजोनि सिङाव थानाय बाड़मेराव सासे दालिम हिनजावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै गिथाव बाथावै अरजों सावनानै होदों आरो पुलिसजों एरेस्ट खालामजादों। अरजों सावजानाय हिन्जावा 40 जौखोन्दो अरजों खामजादों। बे समाव हिन्जावसा गथ'खौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। हमजानाय दुथां दायनिगिरिनि मुङा जाबाय साकर आरो बियो हिन्जावसानि न' साखाथियावनो थायोमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। आंखौ जोबथेसालिनि सिङाव दैथायहरनो नागिरनाय बाथ्राया गोदान नङा। बिटिसिखौ प्रमद बर' बिथाङानो सालायगासिनो दङ। बेनिखायनो जोङो बिथांखौ बुंखानांगोन। आथिखालनि सोरखारा मा खालामगासिनो दङ, मा मावगासिनो दङ बेखौ रायजोफोरनो मिथिहोनाया, फोरमायना होनाया जोंनि दायथ'। आंखौ आयेननि राहा लानानै नागिरनाय बाथ्राया गोदान नङा। प्रमद बर'आ गोबां खेब आंनि सायाव आयेननि राहा लानानै जोबथेसालियाव हरगोन होनना बुंनाय बाथ्राया गोदान नङा। बेखौ बिथांमोना बुंबाय थाखायो। नोंथांमोना बेखौ मिथिया नामा होननानै हाग्रा मुलारि बिथाङा खौरांगिरिफोरनियाव सोंथि खालामनानै फिननाय होदों। ৰাইজক জনাই দিয়াটো আমাৰ কাম। আৰু কৈছে 17 বছৰে আপুনি লুটি পুটি খাইছে, কালিও কৈ আছে লুটি পুটি খাৱাটো প্ৰমোদহে খাই আছে। এতিয়া শ্ৰীৰামপুৰ গেটত পইচা, এইফালে বিটিচিৰ পইচা, মইতো পোৱা নাই। প্ৰমোদ বৰ শংকিত হৈছে নেকি ৰাইজ দেখি? প্ৰমোদ বৰ ডেফিনেটলি শংকিত হৈছে। এইবাৰ 2025 যিটো নিৰ্বাচন হ'ব হাৰিব 100%। মোক কিমানবাৰ জেলত দিব কৈ আছে, কিয় দিয়া নাই আজিলৈকে? আপুনি প্ৰচাৰটো অকল প্ৰমোদ বৰৰ বিৰুদ্ধে চলাইছে? প্ৰমোদ বৰটো চলাই আছে বিটিচিটো। সেইকাৰণেতো আমি প্ৰমোদ বড়োৰ এগেইনষ্টত ক'বই লাগিব। আপুনি বিজেপিৰ বিৰুদ্ধে চলোৱা নাই নেকি প্ৰচাৰ? আমাৰ বিজেপি আৰু বিজেপিৰ লগত কোনো এলায়েন্স হোৱা নাই। বিজেপিৰ লগত প্ৰচাৰ চলাৰ আমাৰ এতিয়া প্ৰয়োজন নাই। প্ৰমোদ বড়োৱে যিটো আইনী ব্যৱস্থা লোৱাৰ কথা কৈছে, আপোনাৰ ভয় লাগিছে নেকি এইটোত? আপোনালোকে শুনা নাই কিমানবাৰ কৈ আছে প্ৰমোদ বড়োৱে আইনী ব্যৱস্থা লৈ পেলাই মোক জেলত দিব বুলি কোৱাটো? এইটো আজিৰ কথা নহয়, সদায় কৈ থাকে। প্ৰমোদ বড়োৱে কিমান উন্নয়ন কৰা বুলি ভাবে বিটিচিৰ? প্ৰমোদ বড়ো জিৰ' উন্নয়ন। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।